बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनाय फेहेरनाय आरो जौगाहोनायाव मैखोमै खामानि मावग्रा दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थांनाय 14 डिसेम्बराव बानजाय आफाद दाना होनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्माखौ बे बोसोराव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि कथालिकुसि बियाबनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जागोन। बेनि थाखाय दिनै कथालिकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि गणेश दैमारिनि नुजाथिनायाव बानजाय आफादनि आफाद सामलायनायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय मोनद' बियाब दुलाराय बाथौ गौथुमफोरखौ लाफानानै बानजाय आफाद दानाय गेवलां मेल जानानै थाङो। बानजाय आफाद दानाय बे मेलाव तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिखौ आफादगिरि, मावफुं आफादगिरि महरै अर्गेश्वर बसुमतारी आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि धनेश्वर बसुमतारीखौ गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान होनानै बानजाय आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। दिनै बिबान गथायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बानजाय आफादखौ आबुङै दानानै लानाय जायो। मख'नो गोनांदि बे जथुम्मानि गेवलां मेलावनो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ गाहाय आलासि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ थांखिजानाय आलासि आरो गोबां धोरोमारि सान्थौगिरिफोरखौ आलासि महरै हांख्रायनो थाखाय बिथांखि आजावनाय जायो होनना मिथिहोदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव 1000 मोसाखावरिफोरनि बर'नि आंगो बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होनना फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिया। गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोदों। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय कथालिकुसि बियाब गौथुमनि बाथौ थानसालियाव जा दिनै रायदाव आफाद दानाय बेयो दाखालि जाना थांदोंमोन, नाथाय दिनै बिबान गथायनाय हाबाफारि लादोंमोन। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि मानाव गेदेर आफादगिरि, लोगोसे आखान्थि आफादगिरि, बुंथिगिरि, माइनाव लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दिनै जोबोरै मोजां जादों, मानो होनबा फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुम्मा बेजोंनो लोब्बा लाखिनानै तामुलपुर जिल्लानि सेथि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो लानाय बे सानथामनि हाबाफारिजों फैबाय थानाय मार्च दाननि 21, 22, 23 इं खालाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो जों बेवहाय आलासि महरै जोङो खावलायनो थाखाय दिनै थिग खालामनाय जादों। बेनो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मानाव गेदेर बिटिआरनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ लाफानानै आरो धोरोमारि बिथिङाव जों नायनानै जोङो आलासि लिंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा थि खालामनाय जादों। बेखौ साननैसोनि गेजेराव बे आलासिखौ थि खालामगोन आरो बेजोंनो लोगोसे जोङो बेवहाय मोजां मोनसे हाबाफारि लाफादेरदों जे बर'नि बागुरुम्बा मोसानाय बेखौ 1000 मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय थि खालामनाय जादों आरो बेवहाय खाम, सिफुं, जथा 200निबो बांसिन बेहाय दामजु दामनानै बे बागुरुम्बा मोसानायखौ थि खालामनो थाखाय जों दिनै थांखि लादों आरो बेखौ नोजोर होनानै तामुलपुर ओनसोलजों लोगोसे बाथौ धोरोमारि बिथिङाव जौगाहोलांनो थाखाय, सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोलांनो थाखाय, आसार खान्थिनि बेलायाव, दौरि आसारफोरनि बेलायाव बर'नि गासै जेखिनि गोनांथि जानानै दङ सावरायनो थाखाय धोरोमारि बिथिङाव बेहाय जोङो सावरायनो थाखाय थि खालामनाय जादों।